बर'नि दख'नाखौ बयबो गान बयबो गान बন্ধुসকল অসমীয়া আৰু মিচিং বোৱাৰীবিলাক আহি মানে নন কাষ্টৰ বোৱাৰীবিলাক আহি গোটেই গাঁওখন মানে পৰিৱেশ গণ্ডগোল কৰি পেলাইছে বন্ধুসকল। আমাৰ বড়ো সমাজত আহিছে যেতিয়া বড়ো হিচাপে থাকিব লাগে আৰু যাৰ লগত গৈছে তেনেকুৱা ডিজাইনত থাকিব লাগে বন্ধুসকল। ইয়াত অসমীয়া বড়ো বুলি নহয়। এতিয়া আপোনালোকৰ তাত আমি বড়ো ছোৱালী বিয়া হ'লে মানে অসমীয়া তাত বিয়া হ'লে আমিতো অসমীয়াই হওঁ ন, ইয়াতো বড়ো হ'বলগীয়া কোনো কথা নাই। ঠিক তেনেকৈ আমাৰ সমাজত যোন বোৱাৰীবিলাক আহিছে আন কাষ্টৰ বোৱাৰী আহিছে, মিচিঙে বুলি বেছিকৈ কৈছোঁ। আমাৰ গাঁৱত মানে বিশেষকৈ মিচিং মানুহ বেছি আছে আৰু অসমীয়াৰ নামটোকে ল'বলগীয়া হৈছে। তাত কিছুমানে মিচিং কোৱাৰ কাৰণেও বেয়া পাব পাৰে, বেয়া পাবলৈ কোনো অধিকাৰ নাই। আপোনালোকে যদি আমাৰ আইন মতে চলে, আমিও বেয়া আইন একো কৰা নাই। ড্ৰেছ পাতি ল'ব লাগে আৰু নিয়ম কানুনো মানি যাব লাগে, কিন্তু আমাৰ গাঁৱত মানে নিয়ম কানুনো নেমানে, ড্ৰেছ পাতিও নলয়। সেইবাবে আমি আজি এনেকৈ ওলাই আহিছোঁ বন্ধুসকল। বুজি পাওক আমি কিহৰ কাৰণে ওলাই আহিছোঁ। এয়া চাওক আমাৰ মহিলাসকলে সকলোৱে ওলাই আহিছে আজি। একদম কেনেকৈ আছোঁ এনেকৈ জাহা তাহাকৈ ওলাই আহিছোঁ, কোনো হেৰি নাই। যেনে আমাৰ গাঁৱত মানে হুলস্থুল পৰিৱেশ হয়, মানে চবে মিলিজুলি আজি এইভাগে ওলাই আহিছোঁ আৰু বন্ধুসকল। हेल' गाइस, गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोन। ओरैनो जों आइजोफोरा बयबो लैहोर ओंखारबोदों। गामियाव बहुत बेले बेजे जागासिनो दं जोंहा गाननाय जोमनायनि। नोंथांमोन एखेबारे सोरबा हारसा हिन्जाव सोरबा बैसां हिन्जाव जाजोब्बाय जों गामियाव। ओमफ्राय जों इसोरखौ जोंनि आयेन मथे माने मोजां आयेनखौ लानो खोन्थाबा इसोरो लानो नागिरा। बेखौनो दा दावराव दावसि जाबाय दंनो, जों दा सेटेल खालामलायनो ओंखारलायगासिनो दं। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोंनि गामिनि बेले बेजेफोरखौ एसे नायहोलांदों नोंथांमोन। जोबोर रागा जोङै आइजोफोरा ओंखारबोदों। ओइ मा होननांगौ एसे बुंना होलाय। जोंनि बर' गामियाव गाननाय जोमनायनि कुनु गुन्दुगुल जादों। भेलुलेस बिहामजो मालाय हारि लाबोनायाबो दख'ना गाननांगौ आरो बर'खा रायलायनांगौ। हारसाफोरासो माने जोंखौ गाग्लाबजोबनो नागिरदों नोंथांमोन। जों गाग्लाब जानायनि हारि नङा, जोंना ड्रेस दङ, मान दङ, सनमान दङ। बेखायनो जों दावहा नांनो जुजिबोगासिनो दं दा नोंथांमोन। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायहोलांबाय था। फोजोबनो सानाखै, खिन्थु नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरा फैयै जों गामिखौ बहुत गुबुंले खालामजोब्बाय। दिनै जोंनि स्कुलखौबो फोजोबबाय बिथांमोनानो। इसोरो स्कुलाव होनो थाखाय जों गथ' बिनो थांबाबो इसोरो लेथायो जे बर'फोरा होबा जों होगोन, नाथाय बर'फोरा होबाबो इसोरो होआ। आरो गामियाव गथ' गथायाथ' बारा गैया, नों आंनि होननानै खोब बारा 10-12 जन ओंखारो। बेखिनि गेजेरावबो इसोरो माने स्कुलाव होनो नागिरा नोंथांमोन। ओमफ्राय जों बर'फोरा ओंखारबाय, इसोरो आमार दरकार नै, आमी भाषा नाजानो, आमी किबा नाजानो होनना बुङो। भाषा नाजानिले बर' दख'ना पिन्धिब नवारिले बर'फोरजों मानो ओंखारबोनांगौ इसोरो नोंथांमोन। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायहोलांदो जोंनि गामिनि बेले बेजेफोरखौ। अब्ला थ'दो। हौवाखौ नांगौबानो लानो हायो, गोसो थोना फैनो हायो, नाथाय नियम कानुनफोरखौ इसोरो लानो बायो, दख'नाखौबो गाननो बायो नोंथांमोन। जों एबार गारनायाव गैया। जोंनि गामिया बहुत थान्दा मुन्दा मोजां गामिमोन। जोङो एसे इसोरखौ बुजायनानै लाखिदोंमोन, नाथाय इसोरो बुजिनोनो नाजाया। बहुत माने दिनै इसोरखौ साफा सानै हारसाफोर थानायाव जोङो इसोरखौ गाननोबो होदोंमोन ना, खिन्थु नाथाय इसोरो निजेबो गानदों, हौवाखौबो सिङाव दोनदों। ओमफ्राय दा माने फिसालाफोरा बिहामजो लाबोनायखौबो इसोरो माने बिहामजोखौबो हारसा बनायदों नोंथांमोन। आंजों एखे पुरा जों एबार नागारा नोंथांमोन। नायबाय था आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों। मोना लखिमपुर सरायमुरिया गामि एकदम। आरो आंखौ सोरबा कमेन्टआव सोंहरो आब'आ जारौआ माबा मा होनो आंखौ बिदि होनो माने हारसा नामा। आं हारसा नङा, आं बर'सो, आं सासे बर'सो। नाथाय इउटुबाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ बर' होनबाय थानो हाया, माने बेखौ मालाबा हारसायावबो बुंनो लागा जायो, नंगौना नङा? बुजिनो थाखाय आं सासे बर' आइजोसो नोंथांमोन। फैदा ड्रेस गानहोनो नागिरनायनि जोंखौ बदनाम खालायदों। जल्दि फै लोगोफोर। ओइनो जोंना आइजोफोरा गोख्रों जाबायानो, बर' आइजोफोरा जेरावबो आखा फाखाखा। नाथाय बैसां हारसाफोरासो बिराद गन्डगल खालामबाय दं। आइजोफोर जों गारगोन ना गारा दिनै? गारा बुद रुलायनाय जागोन नोंथांमोन। गारनायाव गैया। जों हारिखौ फोजोबनो सानाखै मालाबाबो साना। मालाय हारिया जोंनाव हाबा जाफैदोंबा जोंनि नियम निथि गाननाय जोमनायखौ लानांगोन। फै जल्दि फै। बेबो सासे बर' आइजोनि बिमानि खोथाखौ खोनासंनो नागिरा। खोनासंनो नागिरा। ओइ
बेसिदमनि दिबि ओइ बेसिदमनि दिबि नै मा बायदि दे ओइ तु फुटि बाबा रुम तु फै दखना गानहोनो नागिरनायनि लोगोफोरैनो फैदो फै फै जों फटुमा हबा एटी আমাৰ কথা নলয় নহয় এটা পাব চেনটো এনে बाग्रांगासिनो दंथारो गारनायाव गैया हैनो समाजाव इसोर ओंखारबोनो हाया दखना गाननानै नोंथांमोन नाथाय जोंखौ सेखालानासो होसोबोनो हायो नुवाखै हारसिंनो बिरदावगासिनो दङ नोंथांमोन नाय जोंनि गामिया बेसे बेले बेजे मानि कारनाव स्कुला थैदों नोंथांमोन नाय जों बेसे दुखुथिया जाना दं नोंथांमोन जों गारनायाव गैया इसोरखौ गारनायाव गैया इसोर आबखौबो अपमान खालायदों रायजोखौबो अपमान खालायदों आंखौ दिनै बुजुलायदों इसोरो नोंथांमोन नायनाङा बे भिडिअनि गेजेरजों गारनायाव पार्टिया थागिम जोंनो बुजा नांगौबा जोंनो बुजा जोंहा खिन्थु इयो निउसआ गोजौआव मोनहैगोन जोंनो बुजागोन गोजौआव मोनहैगोन साल्ला जों दे लसै नाय जोंखैनो सा नोंथांमोन ओइनो हा खुबैलायदों नै हा खुबैनानै नै आंखौ दं मुजुलायदं आंखौ मुगैनाय माने जोंनि आइजोफोरखौ मुजुनाय हा खुबै सेखालाना होसोबोदों नोंथांमोन जों गारनायाव गैया गावनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै इयो जोंखौ अपमान खालामबाय दं जोंनि प्राइभेट पार्टखौ देखायनांगौ फिसालाफोराबो गन लालायनो ओंखारदों जों बायद'आव दिनै गनखौ लानानै देखायनो लागा जादों बे महिला माबानि आनसलिकनि प्रेसिडेन्टखौसो नांगौ आनसलिक सेन्ट्रेलनिफ्राय पाब्लिक हरगोन मिथियाखै जोङो कन्टेक्ट गैया सानदों नामा कन्टेक्ट गैया सानदों इखिनि मानसिया बेल' नामा आरो गैया नामा ओंखारनांगौ बयबो जोंनि रायजोआ जोङो मिथिं गायनानै दिनैसिमबो जोङो न'आव थानो मोनाखै बिसोरो सिं मिथिं गायनानै सिं आयेन लानानै जोंजों जुजिलायबाय थायो मानो जुजियो हाबाबा बर' हिनजावखौ लिङो प्रग्रामबा बर' हिनजावखौ लिङो नाम न'आव बरायबा बर' हिनजावफोरखौ फैजानो लुगैयो दिनैनिफ्राय लुगैनाङा जोंखौ आरो जोंखौ लिंनोबो नाङा आरो जों हाबाबो नोंसोर हाबगोन ना हाबा जोङो मोसायाबो जों हाबनायाव गैया बिसोर माइ माइरं बुथुमनो टाइम मोनाखै जोंखौ गोरलै सानदों हदाय इसोरो गावबा गावनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै जोंखौ लाजि फोनांबाय थायो प्राइभेट पार्टआ जोंनावबो दं हिनजावफोरनाव बिसोरनाव गैया रायजोफोर खोनासं जोंनि जाथियाव फैनानै जोंनि बर' जातिखौ जोंनि हारसा जातिया सासे सानैयानो जोंखौ इमान बायदि गादबना नेग्लेक्ट खालामबाय थायो बिदि नेग्लेक्ट खालामनायखौ जों बोस्रांनांगौ जानजि खाफ्राना ओंखारबोनांगौ रायजो राजाफोर बर' जातिखौ जागृत खालामना जौगाखांनो होफिननांगौ गोदोना थानो होला जों आइखौनो होननानै नोंथांमोन जोंनि भिडिअ जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांनि खाथियाव निमाहा बिबाय आरो जों जेबो गोरोन्थि मावाबा नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे सापर्ट होलायलायदों नोंथांमोन दिनै आङो अराय समबो आं मिनि भिडिअ थिखाङोमोन नाथाय दिनै मिनिनाय मदावनो गैया रागा जोंनाय मदावसो जों ओंखारबोदों नोंथांमोन नायनो फैबाय थिगैनो थाङाखौ जोंनि बर' समाजानो जुदि गाज्रि मोनबा बयबो हमनो हादिया बयबो हमनो जांख्रिनांगौ मालाय सेखा लालायदोंबा एकदम दाननो फैथारदो आं
बुंबासो खोनासंगोन ना कबिताया बुंबासो खोनासंगोन आंखौ गिबाय दा नामा माने बेलेग रायजोआव थांगोन थांनो हो अबे बेलेगाव थाङो एबार बैसागु हाबा बेबायदि लैखोननि मानसिनाव रावबो रायजोआ मिलायना जानो हाया आंखौ लिडार होनो आं लिडारानो खा माथो जाखो बर' बिमा लिडार जानो हाबाय बेबो बर' बिमानो नै बर' हौवाजों हाबा जानाय माबायदि ड्रेस गानो जों इफोरनि थाखायनो दावहा नांबाय दं नैनो सासेनिफ्राय 14 जन जालांबाय जोंनि गामियाव बिसोरो साला गाग्लाबनो हागोन ना सानदों हमना दानो बुगुगा नांदोंमोन जोङो नांलाय खमलाय जानो बोरा मानसिया बोरा आब' मानसिया गैला ओंखारलांबाय साबसिनदावसो थांदों आबो थांदों बेखौ मिथिया मा बुंदोंमोन इयो मानि थाखाय जोंनि समाजनि खोथाखौनो आरो जेनेबा गाननाय जोमनाय आंनाथ' हारसा हौवाजों थांदों थिगानो आंहानि फिसाजोआ बिगुर गसायनांगौ ए खोथा नङा बिखाय बुंदों बिफाखौ लानानै मानो बुंबाय थानांगौ इयो गाज्रि बुंलांदों सटर जिए टिकेनर जिए एकेटा केले धरिब पारा ना मानि खोथा खारनै जोंखौ इखौ समाजाव थांना बुङो समाजनि खोथा बुंनाय माने इसोर मोदोमा साबाय इसोर समाज फोजोन ना इसानि नखरनि मानसिया बे आब'नि फिसाखौ माने बिराद गाज्रि बुंदोंनो जों इखौ माबानो फैदोंमोन दा नखरनि मानसियानो गैयानो नोंथांमोन दा नखरनि मानसिया गैयाबाथ' दा जोङो दोनथ'लायनो नांसिगोन आरो जोङो दोनथ'नाय जानाय नङा नोंथांमोन जोङो आब'खौ लेंहरगोन गिदिर मानसिफोरखौ लेंहरगोन लेंनानै बिनि मिमांसा खालामथारगोन जों आइजोफोरा बयबो गोख्रों जाना दंखायो नोंथांमोन